बिटिआर एकर्ड जानानै दानिया माइ हाग्रा कामलाखौनो मोनला जाहैदों। बयबो साख्रि मोनजोबथारबाय बिटिआर एकर्डजों बहा माइ हाबावनो नङा होमबा मानसिफोरा। थांनाय बोसोरावल' इलेक्सनाव देरहानायनि खुसिजों हाना होनायल'बा जानाय नङा, बे बरावबो मदद होफै। बर'नि जारिमिनखौ मोजां मोनग्रा, बड' हिस्ट्रिखौ नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमहरबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे खास मेसेज लाना फैदों। माखासे बेक्तिफोरा आंनियाव बे मेसेजखौ जनायहरदों। क'क्राझारनिफ्राय लानानै जोंनि उदालगुरिसिम, तामुलपुरनिबो दङ हो। तामुलपुराथ' प्रमद बर'नि जिल्ला बुंजायो नङा होमबा। दायो बिटिआर सरकारनिफ्रायनो रायजो राजाफोरा मदद लुबैदों। तामुलपुरनि सासे बेक्तिया प्रमद बर'खौ लोगो हमनो थांबाय जाहैदों खननै खनथामसो, खिन्थु लोगो मोनाखै। गिदिर मानसि जाबाय, बेस्थ' जायो नङा होमबा, बहा लोगो मोननो। बिथाङा आंनाव खोन्थाहरनाय मथे बिथाङा ससियेल मिडियायाव बुंनो नागिरनो सानदोंमोन जाहैदों। आथिखालाव ससियेल मिडिया लेंहरनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाफोरखौ लेंहरनानै जेनेबा बाथ्रा बुंनोबो ससियेल मिडियानि जिथु रिपर्टारफोर बिथांमोननो खरसा हरनांगौ जाहैदों, 1500 2000 गोजो। आंनियाव फ्रिखाय आंनो बिथाङा जनायहरनायलाय आंखौनो बुंनो थिनहरबाय बिथाङाबो। जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्रायनो आंनियाव मेसेज फैदों। थांनाय बोसोराव बिटिआरनि नेताफोरा जेरै मदद होनायमोन, बेबायदि मदद नैबे बोसोरावबो रायजो राजाफ्रा लुबैदों। बयबो लुगैदों लगेख आं बेखौ मिथिया, माखासे बेक्तिफ्रा आंनावहा जनायहरदों, आंनो फोरमायहरदों। फोरमायहरनाय हिसाबै आं सानदों निस्सय रायजो राजाफोरनो थारैनो बेबायदि मददखौ नांमारगौ। बुंलायसोदों बावबाय नामा बे बाराव रायजो राजाखौ अननो होननानै। मानगोनां दानि जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' आरो लोगोसे डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिथांमोना थांनाय 2021 मायथाइयाव दाबायदि बोथोराव रायजो राजाफोरनो जोबोद मदद होदोंमोन। माइ हानानै होदोंमोन। आरो नैबे 2022 दायो बोसोरसे ग्रोब ग्राब जाबाय। देग्लाय जेरावबो ससियेल मिडियायावबो नुवाखै आरो जेरावबो अननाय मोनिखाय रायजो राजाफ्रा आंनियाव कमप्लेन हरदों, बुंहरदों। कमप्लेन माने जेनेबा जनायनो थाखाय आरो खावलायनो थाखाय बुंहरदों। बे बारावबो मदद होफैयोब्ला मोजां जागौमोन होननानै। बाथ्राया ओरैबायदि, बिटिआर एकर्ड जानानै दानिया माइ हाग्रा कामलाखौनो मोनला जाहैदों। बयबो साख्रि मोनजोबथारबाय बिटिआर एकर्डजों, बहा माइ हाबावनो नङा होमबा मानसिफोरा। हाजिरा मावग्रायानो गैला जाहैदों। बिटिआर एकर्ड जानानै बयबो सुबिदा मोनबाय जाहैदों। सोरबा सोरबा कन्ट्रेक्टर जाबाय, सोरबा सोरबा बिदिनो साख्रियाल जाबाय। बिदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरावबो गोबां फैसा सोना होनायजों दायो लेबारखौनो मोनला जाहैदों, बयनावबो फैसा जानायखाय। बेनिखायनो जोंनि नेताफोरखौ रायजो राजाफ्रा खावलायहरदों जे बे बोसोरावबो माइफोरखौ हाना होनो थाखाय। बहाबा बहाबा रानस्रेमजोबलाय लांबाय होनदों, बहाबा बहाबा मैदेर हाग्रा बे सेर सेरफोरना, हाजो सेर सेरफोरना माबा मैदेर अमा जाफैजोब्बाय होनदों। खावलायहरदों रायजो राजाफ्रा, लुबैदों बिटिआर सरकारनिफ्राय। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नङा होमबा। नोंथांमोना लुबैना लुबैया रायजो राजानो जेनेबा जोंनि दानि सरकारा जे मदद होनांगौ। एसे अभाब जाबाय जादों बिटिआर जानानै, खामानि मावग्रा मोनला जाहैदों। बेनिखायनो लुबैदों आरो नेताफोरनि अनसुंथाइखौ। बुजिबाय जानांगौ दिनैनि खास मेसेजखौ नोंथांमोना नङा होमबा। दानि जिथु जोंनि मानगोनां CM बा डेपुटि चिफ बिथांमोना बिटिसिखौ गुबुन बिभागाव डेभेलपथ' खालामनो हाया, बेबायदि खामानि मावनानै बिथांमोना मदद होनांगौ रायजो राजाफोरखौ। जों नुनो मोनबाय थादोंमोन ससियेल मिडियायाव बिटिआर एकर्डजों 14टा डिपार्टमेन्टआ लांफिनजाबाय होननाय। मबे डिपार्टमेन्टआ लांफिनजाखो बेखौ रावबो दासिम मिथिया नङा होमबा। खिन्थु आं मोनसे डिपार्टमेन्टखौ दिनै लांफिनजानायखौ नुनो मोनदों। आं बेखौ खावलायनो लुगैबाय। जोंनि एरियायाव
मोननै मोनथामसो डिपार्टमेन्ट दंफैयो आरो बे माखासे अफिसफोरखौ आसाम सरकारा गासैखौबो लाङाखै मोनसेखौथ' लांबाय क्लियार लांबाय आरो मेकानिकेलखौ दानाबा मेकानिकेलाव जायफ्रा कर्मसारिफोर दङ जेनेबा साख्रि मावनाय बेक्तिफोर दङ बिथांमोना बिटिआर रेकर्ड जानानै एसे गोब्राब जादोंमोन सोलिनो थाखाय मास मोनब्रै मोनबाहालागै दरमाहा जायाखै खननै खनथाम जादों बिदि बिथांमोननि दरमाहा बाजेटफोरखौनो खालायग्रा गैला गुतै अफिसारफोरखौ लाना थांजोब्बाय गुवाहाटियाव बेयाव मात्र कभाराल' दङ जाहैदों इन्जिनफोरखौ लांजोबनानै बेयावनि जिथु मेकानिकेलाव जिथु मावग्रा बेक्तिफोर बिसोरो एसे सावरायलायबाय थानायखौ आं एसे खोनाब्रेदोंमोन जे जों ओंखारनांसिगोन जानाय नंला होननानै बेनिखायनो बिथांमोना सोमावसारनो ओंखारनायलाय आसाम सरकारा बा बिटिसि गभर्नमेन्टआ मोननैबो प्लास नङा होमबा आसाम सरकारनि आन्दारावनो बिटिसि सरकार बिथांमोना मा फर्मुला बाहायखो मेकानिकेलनिखौ माबायाव सोना होजोब्बाय सिभिलाव खारन बिथांमोनखौ सोआबा बै कर्मसारिफ्रा जुदि धरना होयोब्ला बिटिसिनि रायजो राजाफ्रा नुमारगोन मिन्थिमारगोन सिरि मोनगोन बिनि थाखायनो बिथांमोनखौ माबायाव सोना होबाय आरो सिभिलाव खारन बेयाव जेसेबांनोखि साख्रि आवलाफोर दंबावो माखिनि साख्रि आवला दङ जेनेबा बिटिसिआव मेकानिकेलाव सोरबा बोसोरसे सोरबा बोसोरसेबो गैला सोरबा 2 बोसोर सोरबा हाइस्ट बोसोरब्रै बोसोरबा दङ आरो रिटायार जाखाथारनोसै बेनिखायनो बिथांमोनखौ मेकानिकेलनिफ्राय सिभिलाव सोना होबाय आरोना जियानो जादोंला 14थायाव बे मोनसे लांजादों आंनि नुनायाव आरो 15या मा डिपार्टमेन्ट लांजादों आं बेखौबो मिथिला जोंनि बर'फोराथ' आरो बहुद खम पारसेन्ट साख्रि आवला दङ नङा होमबा बेनिखायनो मिथिजोबनोबो मुस्किल जियानो जादोंला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नङा होमबा 14था डिपार्टमेन्टआव मोनसे लांजानायखौबो नोंथांमोना मिथिबाय दिनै आरो जोंनियाव दायो रायजो राजाफोरा माइ हानाय सम जाबाय दायो बोथोरा माइ हाना होफैनो थाखाय लुबैदों मानगोनां CM आरो डिपुटि चिफ बिथांमोनखौ बे बोरावबो बिथांमोना थांनाय बोसोरावल' इलेक्सनाव देरहानायनि खुसिजों हाना होनायल'बा जानाय नङा बे बोरावबो मदद होफै होननानै खावलायहरदों बेनिखायनो आं बुंनानै होबाय दिनै जियानो जादोंला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि मेसेजखौ नङा होमबा बेखिनियानोसै दिनैनि कन्टेन्टआ